बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। गिबि निउज आपडेट दङ। शिबसागर बियाबनि एमएलए अखिल गगैआ गासै केसनिफ्राय उदां मोनबाय होनना सुलुंनिफ्राय मिथिहोदों। मिथिनो मोननाय बादिब्ला एनआईए बिजिरसालिया मैया बुधबारखालि हियारिं खालामदोंमोन आरो बिनि उनाव लोगो लोगोनो दिनै सानमारिनि मोनसे केसनिफ्राय उदां जानो हानायजों लोगोसेनो गासै जाथायनि दायनिफ्राय रेहाय मोनबाय। बिथां एमएलए अखिल गगैआ दा बावैनो जोबथेसालिनिफ्राय उदां जाना फैगासिनो। नैथियाव दङ। गवालपारायाव 10 कोटी रांनि ड्राग्सजों लोगोसे ड्राग्स फालांगिरिखौ हमदों। आसाम पुलिसआ दिनै 10 कोटी रांनि ड्राग्सजों लोगोसे ड्राग्स फालांगिरिखौ हमनो हादों। आसाम पुलिसआ आयेन बेरेखा ड्राग्स फालांगिरि खालामनाय आरो आयेन बेरेखा ड्राग्स सोबग्रा सुबुंफोरनि सायाव गोख्रों सिग्रोमनाय हाबाफारि मावफुंबाय थानाय समावनो गवालपारा जिल्लानि फालुकटुबि गामिनि जाहांगीर आलमनि न'निफ्राय 10 कोटी रांनि गोबांथार बिबांनि ड्राग्सफोरखौ बोखांनो हादों। आसाम पुलिसआ ड्राग्स फालांगिरि जाहांगीर आलमनि न'नि गंसे फेक्टरिनिफ्राय सिग्रोमनानै गोबां मुवा बेसादफोरजों आबुं गं 9 ड्राम गं 3 मेसिनफोरखौ बोखांनो हायो। मख'नो गोनांदि जाहांगीर आलमआ न'आवनो ड्राग्स काप सिरापफोरखौ गलाय मोन्देर खालामनानै गोबां जायगायाव फानहरोमोन। बेराफारसे गवालपारा पुलिसआ जाहांगीर आलमनिफ्राय जेसीबी गारि, बलेर' पिकआप, गंसे एल्ट' गारि आरो इ-रिक्साफोरखौ बोखांदों। थामथियाव दङ। बाक्सा पुलिसनि जेआव सासे दुथां डकाइता। पुलिस बिबानगिरि प्रणब ज्योति कलितानि दैदेननायाव थांनाय पुलिसनि हानजाया बाक्सानि अदालबारिनिफ्राय हमनो हायो डकाइत हितेश रयखौ। थांनाय 3-4 बोसोरनिफ्राय डकाइति, रां दाबि आरि गोबां दाय गोनां खामानिजों सोमोन्दो दंमोन। साननैसो सिगां पुलिसआ गोबां हाथियारजों लोगोसे 7 डकाइतफोरखौ हमनो हादोंमोनब्लाबो दिनै हमजानाय हितेश रयआ खारखोमाना दंमोन। मख'नो गोनांदि दासान्दि डकाइति हानजानि सासेबाव दुथां डकाइत हिरक टेकाया खारखोमाना दं। ब्रैथियाव दङ। नेपाल सिमनायाव चीन हादरनि गं 8 केमेरा ड्रनजों लोगोसे 3 सुबुंखौ हमदों। हादरनि सिमनाफोराव उदखारिफोरनि ड्रनजों गाग्लोबनाय जाथायखौ लानानै रैखाथि बिफाना सिमनाफोराव गोख्रों नोजोर होबाय थानाय समावनो बिहाराव नेपाल सिमनानि साखाथियाव पारामिलिटारि जवाना गं 8 केमेरा ड्रन बोखांनो हानाय खौराङा सोराङाव फैदों। मिथिनो मोननाय बादिब्ला बोखांनो हानाय गं 8 ड्रन केमेराफोरा चाइना हादराव दिहुनजानाय लिरनाय दं। बिहार पुलिसआ फोरमायनाय बादिब्ला गं 8 ड्रन केमेराफोरखौ गंसे काराव लाखोमानानै लांबाय थानाय समावनो रैखाथि बिफाननि जवाना 3 सुबुंखौ हमनो मोनो। बे समाव 3 सुबुंखौ लानानै सोंनाय फिननाय खालामगासिनो होननाबो मिथिनो हादों। हमजानाय सुबुंफोरा दासिम बे ड्रन केमेरानि सोमोन्दै जेबो फोरमायाखै। बाथियाव दङ। दिनै सोलोंथाइ मन्थ्रि रानोज पेगुआ मेट्रिक आरो एचएस आनजादखौ लानानै मोनसे खौरांगिरि मेल खुंफुङो। मेट्रिक आरो एचएसनि फरायसाफोरखौ लानानै फिथाइनि फर्मुला फोसावनाय जायो। मख'नो गोनांदि 9 थाखोनि मोनफ्रोमबो आयदानि सायाव 40% 10 थाखोनि मोनफ्रोमबो आयदानिफ्राय 40% आरो गुबुन 20% नाम्बार थाखोआव फैनाय आरो एसाइनमेन्टनिफ्राय लानानै मेट्रिकनि फिथाइखौ फोसावनाय जागोन। जाय फरायसालिनि 10 थाखोनि रिपर्ट थाया बेफोरनि थाखाय 9 थाखोनि मोनफ्रोमबो आयदानिफ्राय 70% नाम्बार लानाय जागोन आरो गुबुन 30% नाम्बार फरायसालिनि फोरोंगिरिफोरा होनो हागोन। मेगन खाना फरायसाफोर जाय आनजाद होनो हायाखैमोन बिसोरखौ फरायसालिनिफ्राय नाम्बार होनाय जागोन। गुबुन फारसे जाय फरायसाफोरा फेल जादोंमोन बिसोरनि 70% नाम्बार 9 थाखोनिफ्राय लानाय जागोन आरो 30%खौ फरायसालिनिफ्राय होनाय जागोन। गुबुन फारसे एचएसआव मोनब्रै आयदायाव फरायसा फरायसुलि थायो। बिगियान, आर्ट्स, कमार्स आरो डिप्ल'मा। बे मोनब्रै रोखोमनि आयदानि थाखाय जर'खा फर्मुला फोसावनाय जादों। बिगियान आरो आर्ट्सनि जाय फरायसाफोरनि प्रेक्टिकेल आनजाद दं बिसोरनि 50% नाम्बार मेट्रिकनि आनजादाव साबसिन नाम्बार मोननाय मोनथाम आयदानिफ्राय लानाय जागोन आरो गुबुन 30% फैगोन प्रेक्टिकेलनिफ्राय, 10% नाम्बार फैगोन एसाइनमेन्ट एबा सेसनेल आनजादनिफ्राय आरो गुबुन 10%खौ बे 90%निफ्राय लानाय जागोन। आर्ट्स आरो कमार्स खोन्दोनि जाय फरायसा फरायसुलिफोरनि प्रेक्टिकेल आनजाद गैया बिसोरनो 50% नाम्बार होनाय जागोन मेट्रिक आनजादाव साबसिन नाम्बार मोननाय मोनथाम आयदानिफ्राय, एसाइनमेन्ट एबा सेसनेल आनजादनिफ्राय लागोन 40% आरो 10% नाम्बार लागोन बे 90%निफ्राय। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।